खर'नि मेलेमखौ माने उदैयाव दोननाय जादों। बे उदैनि मेलेमखौ जों दा खर'आव सोफिननो थाखायनो दा बिथाङा रांनि थाखाय लांफिननो हायाखै। गोबांथार दुखु खस्थ'जों थानांनाय सैनांगासिनो दङ। दा बिनिखायनो साफ्रोम रायजो राजानिसिम न'खरनिफ्राय बे बिथांखौ सेकेन्ड अपारेशनाव लांनो थाखाय गिबियावनो गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरबाय। दिनैनि समाव आं गासै रायजो राजाफोरनिसिम माखासे अनसुंथाइ बिनो थाखाय बे भिडिअखौ खालामनाय जादों। चिरां डिस्ट्रिक्ट फाथालमारि पिअ आमगुरि गामिनि शंकर मोसाहारिया गोबाव समनिफ्रायनो बेरामजों नाख्रेबजानानै दङ। बिथांखौ अपारेशन खालामनो थाखाय माखासे रांनि गोनांथि जादों। बिथांनि मेलेमखौ उदैयाव दोनदों होननानै जोंनिसिम माखासे खौरां दैथायहरदों। लोगोसे बिथांनि थाखाय जोंनि बर' समाजनि गासै रायजो राजा बिथांमोना बिथांनि थाखाय जा हायो एसेब्लाबो अनसुंथाइ हरगोन बिथांखौ नायनो थाखाय। बिथाङा हारिनि थाखाय हारिमुनि थाखाय गोबां खामानि मावबोदोंमोन। बेनिखायनो जाहाथे जोंनि बर' समाजनि रायजो राजाफोरा बिथांनि थाखाय एसेब्लाबो अनसुंथाइ हरगोन। लोगोसे बिथांनि न'खरनिफ्राय मा फोरमायखो नोंथांमोना भिडिअखौ नायलाङोब्ला थारैनो बुजि मोनगोन। साफ्रोम रायजो राजानिसिम अनसुंथाइ खावलायनो सानदों। दा बेनिखायनो साफ्रोम रायजो राजाया नैबे फंबायनि सेकेन्ड अपारेशनखौ खालामफिननायाव जाहाथे हेल्प होनानै बे फंबायनि जिउखौ मोजाङै मोजां खालामलांफिननो हायो बेखौल' आङो खावलायदों। जे बिथाङा जोंनि बर' हारिनि सासे गोबांथार खामानि मावबोनाय सोद्रोमामोन। जे बिथाङा 16 बा 17 इयार्स बिथाङा मोनसे कालचार हिसाबै खेराइनि खाम सिफुं दामनायाव बाहागो लादोंमोन। आरो बिनि उनाव मोनसे जोंनि बाथौ धोरोमारि हिसाबै बिथाङा सासे जानागुरु महरैबो बोसोरब्रैसो गसंनाय जादोंमोन। दा बिथाङा दिनैसिमाव बेबायदि हालोदाव थानायाव बिथाङा बे खामानिखौ मावफिननो हानाय जायाखै। बेनिखायनो साफ्रोम बर' हारि रायजो राजानिसिम आङो दिनै बे फंबायनि जानानै आरो जोंनि बर' हारि जानानै आं खावलायदों जे साफ्रोम रायजो राजानिसिम जे फंबायनि सेकेन्ड अपारेशननि थाखाय अनसुंथाइखौ जे हायो थाइसे थाइनैब्लाबो नोंथांमोनहा अनसुंथाइखौ हरगोन आं बेखौ मिजिंथिनाय थादों। दा न'खरनिफ्राय माखासे जोङो साफ्रोम रायजो राजानिसिम अनसुंथाइ आरो खावलायबावनो सानदों। दा बेनिखायनो साफ्रोम रायजो राजा नोंथांमोनहा जोंनि जे फंबायनि थाखाय सेकेन्ड अपारेशनखौ लांफिननानै मोजाङाव लाबोफिननो हानायनि राहाखौ होलाङो आं बेखौनो खावलायदों। खुलुमबाय। गिबियावनो बयनिसिम बिदा फंबाय आइ आफा गुबै बिनानाव रायजो राजा बिथांमोननिसिम खर' गंग्लायै गिबियावनो आर'ज गाबनाय थाबाय। दिनै आंहा न'खराव जोबोद खस्थ' गोग्लैदों। आंनि हौवाया खाम सिफुं दामग्रा हारिनि जोबोद लोब्बामोन। दिनै हारिनि थाखाय मोनसे खामानि मावनो थांदोंमोन बियो। बेस्राफोर बिराद गोबां मानसियानो खावलायदोंमोन बेखौ फुजारि हिसाबै फुजानि न'खर फुजा खालामनो होननानै। दिनै बियो न'खराव फुजा खालामनो होननानै थांनानै फैफिननायाव बियो गारि एक्सिडेन्ट जाफैयो। गारि एक्सिडेन्ट जानायाव रावबो नुवाखै, जोंबो मिथियाखै। दिनै गारि एक्सिडेन्ट जाखांनानै रयेल आसाम हस्पिटालाव लानानै थांबाय। गुबुन मानसियासो नुसननानै लानानै थांबाय। जों बेखौ नुसनाखै। जेब्ला रयेल आसाम हस्पिटालसिम सहैखाङो अब्ला जों मिथियो, खबर मोनो आरो जों सहैयो। सहैखांनायनि उनाव बेखौ सारमोना हस्पिटालनि सारमोना बेखौ बुंबाय। जों रायलायनायाव ब्रेननि अपारेशन खालामनांगोन होननानै ब्रेननि अपारेशन खालामबाय। खालामनायाव बेखौ जोंहाथे दा नै जेबो गैया, हा एसे आधा बिगा दंमोन बेखौबो जों फानजोब्बाय। फाननानै जों सुख'जोब्बाय। दिनै बिनि अपारेशनखौ जों मावबोबाय। दिनै जोंहा जेबो राहायानो गैला आरो सेकेन्ड अपारेशन दंबावो बेहा। जों बेखौ माबोरै मावबावगोन? सेकेन्ड अपारेशनाव जों मावनो जेबो राहायानो गैला। सेकेन्ड अपारेशननि थाखाय जों आइ आफामोनाव एसे एनै रां अनसुंथाइ मोनो खोमा साननानै आर'ज बियो आरो खर' गंग्लायै बयनिसिमबो आर'ज गाबखांनाय जायो। थाइसे थाइनै रां हरोब्ला जोबोद गोजोननाय थागौ। आंहा दिनै गथ' 3 फरायनाय दङ। बे गथ' 3 फरायनायखौबो बेखौ आं लाखिनो हायाब्ला आरो सेकेन्ड अपारेशनखौ आं मावफिननो हायाब्ला
आं माजों फोथांलांगोन, आं माजों मा खालामगोन, फिसाफोरनि फरायनायाबो मिजिंआ फैमाल जागोन। 3 गथ'फोर, सासेया आमगुरियावनो फरायो, क्लास 8आव मोनबाय, आरो सेकेन्डआ जाहैबाय क्लास 3आव सिमलागुरि, आरो थार्डआ जाहैबाय क्लास 1 सिमलागुरि, बेबो बेयावनो फरायो। नाथाय आं बे गथ' 3खौ माजों फोरोंगोन आरो माबोरै जानो लोंनो आं सुफुंलांनो हागोन। दिनै आंनि हौवायाबो बिदि रहस्यआव गोग्लैनानै थायोबा, बेनि थाखायनो आं आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावफोरनिसिम थाइसे थाइनै रां मोनगोन खोमा, अनसुंथाइ होगोन खोमा साननानै आं अनसुंथाइ बिनाय जादों। दिनै आंनि हौवाया बिराद धोरोमनि लोब्बामोन। आं बेखौ फोसाबनो हायोबा जोबोद गोजोननाय मोनगौमोन। आरो बर' हारि जानानै बयबो थाइसे थाइनै रांजों अनसुंथाइ होनो हायोबा आंनि गोसोआव गोजोननाय मोनगौ। बर' हारि जानानै बर' हारियानो न'खरसे साननानै लायोबा आरो थाइसे थाइनै रां हरनो हायोबा आंनि गोसोआव जोबोद गोजोननाय थागौमोन। दिनै बेबायदि रुदु गथ'फोर, आं बेखौ माबोरै फोथांलांनो हागोन, माबोरै फरायनाय गथ'फोर, फरायसालियावबो आं हगार हरनो मोननाय नङा। बिनि बिफाखौ आं फोसाबनानै लानो हायाबा, आंनि हौवाया दिनै आरो संसाराव थांनानै थालांनो जोबोर हांमा थालांगोन आरो आसा थालांगोन। जोंनि दा सरखार गोदान बिटिआर सरखारनि सारमोनाबो एसे एनै रांफोरखौ अनसुंथाइ होनो हायोबा आंनि गोसोआव जोबोद गोजोननाय मोनगोन। दिनै मावरिया खावरिया न'खर आरो जेबो गैला आंनि न'खराव। रां रुफा सिगाङावनो गैखायामोन, सिगांनि अपारेसनावनो थांजोबखाबाय आरो गासिबो बुस्थुआनो थांजोबखाबाय, जेबोआनो गैखाला। आरो आं दा सेकेन्ड अपारेसनखौ आंनि हौवाखौ आं माजों फोसाबगोन। बेनि थाखायनो बयखौबो थाइसे थाइनै आइ आफामोन, रायजो राजा, बिब' बिनानाव, बिदा फंबायफोर रां 10 थाखा 20 थाखा थाइसे थाइनै रां अनसुंथाइ होयोबा आंनि गोसोआव गोजोननाय मोनगोन आरो जोंनि हारिमु धोरोमाबो जौगालांगोन। आं बेनि थाखायनो जोबोद गोजोननाय मोनगोन। दा आंहा बिराद दुखु रहस्यआव दङ। दिनै आं बेखिनिखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय।